नोंथांमोनखौ आंनि सायारानि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थौफालायदो आं मा मा खालामो एसे देखायलांलायनोसै। नै लोगोफोर फार्स्टआवनो आं गद्रेजखौ खुलिना लाबाय एकदम माने दाथ' गरम बोथोर सफैबाय नालाय आङो बाहेरायाव थाङा नङा थांबाय थायो। ओमफ्राय आं दख'नाखौ माखो गाननो जानानै एकदम आलाय सिलाय बुग्लुं बुग्लुं नागिर बिदिनो गानलांनाय जायो आरोना। दिनै सानबाय आं एसे दख'नाखौ आंनिखौ सिजेल खालामनानै दोननो होननानै माने माथानिखौ माथा आं एक्सट्रा जाबनानै दोनसै ओमफ्राय आरो जायखौ आं गरमाव गाननो हाया बेखौ आं एक्सट्रा जाबनानै दोननोसै आरोना लोगोफोर। लोगोसेनो आङो आंनि दख'ना कालेक्सनखौबो एसे नोंथांमोननो फारि फारि देखायलांनोसै। आंनि मोनसे खामानियावनो आं मोननै खामानि मावनोसै आरो लोगोफोर। आरो आं दिनै ओरैनोबो दं बेनि थाखायनो आं भिडिअखौ लानाय जाबाय। पुरा आङो वेद्र'खौ साफा खालामनानै लानानै नोंथांमोननो फारि फारि देखायलांनोसै। लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर आगोलावनो आं आंनि नेटनि दख'नानि भिडिअखौ आगोलावनो आं होखांखाबाय। बेनि थाखायनो आङो आंनि नेटनि दख'ना कालेक्सनफोरखौ आं देखायथ'ला। आंनि दा माथानि ओमफ्राय आरो मा होनो बेखौ पाटनि बेफोरखौनो आं एसे देखायनोसै। सनै फार्स्टआवनो आंनो माया गिफ्ट हरनाय फालि बेखौ एक्सट्रा साइडआव दोनथ'बाय आङो। ओमफ्राय आंनि गरमाव गाननो मोजां मोननाय मस्ट फेभरेट दख'नाखौबो एसे नायलांदों आं सर्ट देखायलांनोसै ना मा होनो लोगोफोर। नै बे रेड कालारा आंनि फेभरेट आरोना। ओरैबायदि गानबाबो हाया ओरैबायदि मोजां। ओमफ्राय आंखौ आंनि दा सामार गरम बोथोर टाइमाव गाननो थाखाय आंखौ सिलेक्ट खालामनानै एक्सट्रा जाबनानै दोननोसै। नैबे रेड कालारखौबो दोननोसै आरो आङो। लोगोफोर आं दख'नानि प्राइसखौबो थाल्ला खोन्थालांखानोसै आरोना। आं फार्स्टआव रेड कालार दख'ना देखायदोंमोन बेयो 2000 लादोंमोन। ओमफ्राय नैबे सेकेन्डआव देखायनाया बेयो आंना 3000 जानो 100 खम आरोना 2900 लादो। ओइ मोनसे रेड कालारा माने गेजेराव आगर गैया जिङावल' आगर दङ। ओमफ्राय आरो फुल आगर दंजोबो नालाय बेयो 3000 जानो 100 खम 2900 आखाइजों दानाय आरोना। ओमफ्राय आरो नै आं बेखौ आंनि हासबेन्ड लानि हाबायाव गाननायमोन आरोना। ओरैबायदि कमफर्टेबोल ओरैबायदि गुरै ओरैबायदि सफ्ट गाननो मोजांथार। ओमफ्राय आंखौ जाम जानो गिनानै एकदम आरामसे सामलायनानै दोनबाय थायो आरोना। ओमफ्राय बेनि प्राइसखौबो आं गोसोआव दङ बेबो 1600 लादोंमोन आरोना। इमान दाम गोसाद्रायनिबो नङा खमद्रायनिबो नङा 1600 फालिबो मोनफादोंमोन। ओमफ्राय आरो नैबे मोनसेया बेखौ आङो दुर्गा फुजायाव लादोंमोन खोमा बेबो 2000 लादोंमोन। ओमफ्राय बिराद मोजां आरोना सफ्टआ गरम बोथोराव गानजानाय। ओमफ्राय नै माथा दादेरनाय होनदों आंखौ खेबसेल' गानबाय खोमा बेनि थाखायनो बिराद जांग्रावथार आरो बेयो गानबाय थाबा उनाव गुरै जालांगोन। ओमफ्राय बेयो 900 लादोंमोन 900 माने लोगोफोर आं मिथिया मानोना आं दख'ना बायनो थांनो रोङा। दख'ना बायबा आं बिराद दाम लाजायो आरोना बिराद दाम बिजायो। आं खमायनोनो रोंथारा आरो बेफोर। ओमफ्राय आंना आब' बिजावजालि जानायफ्रा नै बेखौ बेखिनियाव मोनगौमोन ओमफ्राय आरो मस्ट फेभरेट आंनि बिदन दख'ना माथानि दानायबो ओरैबायदि कमफर्टेबोल गाननो मोजांथार बेयो 1150 लादोंमोन आरो। आं दुर्गा फुजायाव ओरैनो गथ' गोनां मानसि कमफर्टेबोल गाननि दे होनना बायदोंमोन। आं दुर्गा फुजायाव गांनै गांथामसो दख'ना बायनाय जादों। ओमफ्राय आंनि फेभरेट जादों आरो। ओमफ्राय बेखौनो गाननो मोजां मोनबावना आरो बायबाव नै माया आंनो गिफ्ट हरदों आं बिदिखौनो बिना लादोंमोन आरो। बेबो बिराद मोजां माथानि बेबो 1200 लादो दे नै गोमो गोरलैया। ओमफ्राय आरो
गोमोआथ' 1150 ओमफ्राय आरो नै आंनि इयो 500 ना 500नि दख'नामोन आरो दा खिन्थु 500नि दख'नाया 600 जाबाय ओमफ्राय 600निबाबो कानिफोरा इमान मोजां नङा आरो दानिया गोदोनिया खिन्थु कानिया बिराद गुरै मोजांमोन ओमफ्राय आं गोदोनिखौ बायग'बाय नालाय मोजां आरो ओमफ्राय नै सेकेन्डआवनो पियास कालार इबो आइ थिंक 1100 लादोंमोन खोमा इबो माथानिबो ओमफ्राय नै इयो 1000 लादोंमोन आरोना आंना इबो माथानि आं माने माथानिखौल' देखायदों आरो माथानिखौल' एक्सट्रा जाबना दोनदों ओमफ्राय नै आंना हाबायाव उथिनायमोन आरो बे पियास पार्पल कालारा इखौ बेसे लादो दा मिथिला आङो ओमफ्राय नै बिदनखौ आं न'आव गाननो होननानै ओरैनो बायनाय आइ थिंक 400 लादों बियो ओमफ्राय आं नै लोगोफोर एक्सट्रा जाबै दोननोसै आं माथानि एक्सट्रा दोनखानोसै आरो आं माने जाहाथे आङो नागिर आलाय सिलाय खालामबाय थाला फिसा गोनां मानसिथ' ओरैबायदि बहाबा थांनो गोनांबा बुग्लुंजोबना गालांनाय जायो फैनानै आरो साफा खालामफैनांगौ बिदि जायो आरोना लोगोफोर सोर आंबायदि जायो आंबायदि जायादां रावबो ओमफ्रायनो लोगोफोर आंनि पाटनि आगोलनि दख'नाफोर बिदिनो नै आंनो हासबेन्डआ इखौ गिफ्ट होनाय ओमफ्राय आरो सिङाव थानाय किउ कालारा बेथ' आंनि हाबायाव गाननायमोन ओमफ्राय नै आंनि सिख्लानिनो दख'ना रेड कालार पाटनियाबो एसे दामफोरा गोबाङानो 5000 6000 इदिनि आरोना गांथामसो दं आंनाव ओमफ्राय नैबे माथायानो एसे रोजाखाय आं बेखौ माने दोनदेरला माबायाव दोनदेरला आंनि गरमाव गाननो गोनां दख'नाजों दोनदेरला आरो नैफोरखौबो आं गानथ'ला गासैखौबो आं गानथ'यै दख'नाखौ एक्सट्रा दोनजोबनोसै आरोना लोगोफोर नै ओमफ्राय बिराद पुराना दख'ना गांसे आंनि निला कालार ओमफ्राय नैबेबो पाट आगोलनि गोदोनि पाटनि आरो बिराद फिस्ला बेखौ आंनो आंनि बाजैया गिफ्ट हरदोंमोन आंनि हासबेन्डनि बिब'आ बिराद मोजां आरो साफा नुयो ओंखायनो आं दोनबाय स' लोगोफोर नै आंना दख'ना जाबनाया एकदमबारे कमप्लिट जाबाय नोंथांमोनजों जे आं माला रायलायनानै कमप्लिट खालामजोबखो एक्सट्रा दोनजोब्बाय आरो आं नै दा आं नेटनि दख'नानि सिङाव आंनो गाननो नांथ'यै जिखौ दोनजोब्बाय आं ओमफ्राय गाननो गोनांखौ नै खावसेखैजा दोनजोब्बाय एकदम कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों होननानै थाबैनो आरो गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन बाय लोगोफोर